खुलुमबाय। XNDB welfare एस'सियेसननिफ्राय गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखो दाख्लैबावैसो जे जानानै थांनाय बड'लेण्ड महत्सब 15 आरो 16आव जि जानानै थांबाय, जोङो XNDB welfare एस'सियेसननिफ्राय जोङो हामलायथि बावहरनो सानदों। थांनाय आबसु बर' साहित्य सभा, जोंनि माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो XNDB welfare एस'सियेसननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव, हारिमु, आसार खान्थि, भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो, बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बेनिखायनो आङो XNDB welfare एस'सियेसननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामग्लायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय, दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो XNDB फोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहायनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोंआव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो XNDB मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबि गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों, जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDB मुं लानानै दिनैहाय XNDB फोरखौ लासिं सिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआवनो जोङो बसबास खालामो, बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे BPFनि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे हिसाब दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों आरो XNDB नि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो XNDB फोरा मा मोनदों, मा मोनाखै, बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया, जोंहा मोनसे डाउट दङ। आङो गिबि गिबियाव XNDB फोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों। जोंहा XNDB आ 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDB फोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 यार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय। आरो जाखिनि आद्रा दङ, बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासै लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभमेन्ट, मानगोनां प्रमद सार दैदेननाय बिटिआरनि गभमेन्ट, दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो, बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन, जगेन दैमारिया जिहेथु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि आरो बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन, फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि, बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेथु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेथु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन, नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु एसे एनाउन्स खालामनानै होदो, दा बेवहाय गोबां जोङो दा जोङो पर्यायक्रमे जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा बिटिआर सरकार एबा प्रमद सारनि जि गभमेन्ट, दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेसियेल पेकेज हिसाबै जोङो गुडवेल एसअबिडि जिआव जोङो गोबां कौटिनि गेजेर माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन, इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारीनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना, मिथिबायना? बिथांनो बेफोरबायदि हिसाब होथावना मानसि होननानै आं साना। बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौसो बिथांखौ बुंनो लुबैदों, जिहेथु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि। बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय, बै समनिफ्राय नोंथाङा बिपिएफ दोलोजों दङमोन। दा बेवहाय बेनिफ्राय बिपिएफनि प्रिन्सिपाल अफ आइडिअलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'दो जाख्ल'वाखै, बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ बा जोंनि जा थाबोनाय एबा जा माने आद्रा थानाय दफाफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा ओरैनो आबां जाबां भुवा माने उपप्रसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय नोंथांखौ गोख्रोङै खावलायहरनाय एबा गोख्रों रावजों बुंहरनाय जायो।